खुलुमबाय लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि साना जोबोद दुखुनांथाव बाथ्रा लोगोफोर। दिनै भुटान गेटआ अर खालामदों। भुटान गेटआ अर खालामनायनि थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों लोगोफोर। मानो होनोब्ला बे भिडिअखौ बेनि जयसो लाबोनाय जादों लोगोफोर। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखादोंआनो। नायलांदो लोगोफोर बिदिबा मा रखम मोगा मोगि जानांदों भुटाननि गेटआ दिनै खालामनानै। लोगोफोर नायदो बिदिबा। भुटान गेट गयो सेस गयो शेष बर्बाद भाई शेष भयो शेष भुटान गेट सब शेष गेटमा भेट्नु आँटेको छ यहाँ गेटमा भेटेको छैन गयो भुटान गेट गयो शेष गयो शेष बर्बाद भाई शेष भयो शेष भुटान गेट सब शेष गेटमा भेट्नु आँटेको छ यहाँ गेटमा भेटेको छैन